비례비례라인이 하방파이 연락발 하시나를 नोंथांमोननो बयनिसिमबो इंराजि गोदान बोसोर 2025 मायथाइ आरो फैगौ मागो दमासिनि गाहाम हामलायथि बावहरनानै आंनि गोसो गोरबोनि अननाय मोजां मोननाय खुलुमनायखौ जासिबोबाय। खोब गोजोनथाव बाथ्रादि जोंनि चिरां जिल्लाया नोंथांमोनहा माखासेया मिथिया ट्राइबेल संघआ बोसोरथामनिसो खनफा बोसोरसालिया जथुम्मा लिङो खुङो आरो बोसोरफ्रामबो जोङो खुङा। बे हिसाबै दिनै गोजोनथाव बाथ्रा सापागुरि प्राइमारि कमिटिया जोंखौ हांख्रायनानै जोंनि जायगायाव खुंनो होननानै बे जायगायाव खुंफैनाय आरो खोब गोजोनथाव बाथ्राया बेनो जोङो जि रोखोम फिरफिला बिरहोबाय बेखौ सेन्ट्रेल कमिटियाबो बिरहोबावा। सेन्ट्रेल कमिटिनियाबो बेनिफ्राय दुर्बलसो जासिनबावो। दा बे हिसाबै बिराद साबायखर थाबाय जोंनि चिरां जिल्ला ट्राइबेल संघनिफ्राय बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावग्रोबाय। लोगोसे जोङो जोंनि फिरफिलानि कालारा गाबा मोनथाम गोजौआव गोजा गाब लादों आरो गेजेराव गोमो गाब आरो गाहायथाराव गोथां गाब खायमाबो होनो आरो गेजेरनि गोमो गाबाव मोनसे हाथरखि होनाय जायो। बिनि ओंथिया आलादा आलादा दं। जाय हक जोङो जोंनि नेसनेल फ्लेग मिरुआरि जि फिरफिला बेजों लोब्बा लाखिनानै बे फिरफिलाखौ बानायनाय जादों आरो बे हाथरखिनि गुबै ओंथियानो जाबाय गोजोन सोरां। जों बयबो मिथिगौ जे जोंनि आसाम हादराव आसाम रायजोआव गोबां हारि माहारि जोंनाव दङ, थांनानै दङ, रायजो जानानै दङ, गोबां धोरोम गोबां राव दङ। बिनि गेजेराव जोङो जि गासै मोन 14 माहारि बियो ट्राइबेल आरोमा जनजाति जोङो खोब गोग्लैसोनाय हारि। दा बेखौ लानानै सियान हारिफ्रा जोंखौ जेरै मेरै जोंखौ नाख्रेबनो हमदों। बेखौ नुनानै जोंनि माखासे गेदेमा आगोलनि गेदेमा भीमबर देउरि जायखौ रायखाङाबा गवा भीमबर देउरि सतिश बसुमतारी जोंनि बर'नि गोबां गेदेमाफोर दंमोन राभानि बिसिनि बायदिसिनानि बिथांमोना ज' जानानै खौसे जानानै थांनाय 1933 मायथाइयाव मोनसे ट्राइबेल लिग जादोंमोन। ट्राइबेल लिग जोंनि जि मोनथाय जोंनि जि मोननांगौ बेखौ आदाय खालामनो सोरखारनिफ्राय बेखौ दानानै हाबा मावदोंमोन ट्राइबेल लिग दानानै। उनहालागै बिथांमोनहा मावनानै बिथांमोनहा मोनसे राजनितिजों ज' जाहैनायाव कंग्रेसजों ज' जाहैनायाव उनाव राहा गैयैनि राहा गोमानानै जोङो आरोबाव मोनसे सानसुमै गेदेमा बिथांमोनहा मा खालामबावबाय 1951आव 1952 मायथाइयाव मोनसे ट्राइबेल संघ होननाय मोनसे आफाद दाबावबाय। बे ट्राइबेल संघआनो दिनैसिम 1952 मायथाइनिफ्राय दिनैसिम मावै नैबे दिनैनि समसिम मोनफैदों आरो मा बेफोर जाहैबाय ट्राइबेल संघनि जारिमिन। दा ट्राइबेल संघनि जारिमिनखौ बुंनो थाङोब्ला खोब गोबाव जागोन, आं गोलाव बुंनाय नंला। जिखि जादोला जोङो गासै मोन 14 हारि खौसे लोगो नांनानै जोंनि गांनाय उखैनाय जोंनि संबिजिरनि मोन्थाय जों बेखौ हासिल मोननो थाखाय जोङो नारा नाथा गोदोनिफ्रायनो सोरखारनो नांबोदों, आन्दलन खालामबोदों, सोमावसारबोदों आरो गोसोखां बिलाइ होबोदों, मेम'रेन्डाम होबोदों, बायदिसिना होबोदों। थेवब्लाबो दिनैसिम जोंनि जि दुखु जारला जि जोंनि मोननांगौ जों मोनफुंनो हायाखै, जोंनि दुखु जारलाया जोबनानै थाङाखै, जोंनि जेंनाया बोस्रांजायाखै। खोब दुखु गोनां बाथ्रा। सियान हारिया जोंखौ जेरै मेरै नाख्रेबगासिनो दङ। थेवब्लाबो जोङो दिनैनि जे जोंनि फिरफिला बे फिरफिलानि सिङाव थानानै मोनफ्रोमबो जोंनि जनजाति हारिया खौसेयैनो बोलो होनानै सानलायनानै जुजिलांबाय थानांगोन। राहा गैया। बे जुजिनाया जोबनाय नङा जेब्लासिम जोंनि मोननांगौफ्रा जोंनि अधिकारफ्रा राइट्सफ्रा जों मोनफुंनो हाया। अबयसे जोंनिफ्राय गोजौ हारिया जोंनि माखासे जेंनाखौ सुफुंलांबाबो आरो गोदान बिथांमोनहा जेंना सोरजिबाय थायो आरो बेखौ जोङो जेंनाखौ बोस्रांनो नाजाबाय थानांगौ जायो। राहाबो गैया। दा बे हिसाबै जोंनि जेंनाया हयथ' जोबनो रोङाबो जानोबो हागौ बेबायदि। आं गोलाव बुंला, जोबथारनायाव बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय मोजां मोननाय खुलुमनायखौ हरबावनानै आंनि बे दिनै फिरफिला बिरहोनायखौ लोब्बा लाखिनानै फंनैसो बिबुंथिखौ आङो बेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों खुलुमबाय बयनिसिमबो।